लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लाबोगासिनो। दा नोंथांमोनाबो गाव गावनि मबाइल फनजोंनो बेबायदि स्टेटास भिडिअ खालामनो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नायलांब्लानो जाबाय। होनब्लानो नोंथाङाबो बेबायदि स्टेटासखौ गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन। दा नोंथांमोना जायफोरा VN एप्सखौ डाउनलड खालामनानै लायाखै बेखौ सिगांग्रो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ जोङो प्ले स्ट'रावनो एभेलेबेल डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा आंना अलरेडि डाउनलड खालामनानै लाखानाय आं दा बे VN एप्सखौ अपेन खालामनोसै। दा नोंथांमोना जायफोरा डाउनलड खालामनानै लायाखै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा आङो स्टेटास भिडिअ बानायनो थाखाय आंनि VN एप्सखौ अपेन खालामनोसै। दा आङो VN एप्सखौ अपेन खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबे प्लास आइकन होननाय मोनसे अपसन नुनो मोनदों, बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबे निउ प्रजेक्ट होननाय अपसनाव खनसे क्लिक खालामबावबानो जाबाय। दानिया नै बेबायदि नोंथांनि गेलारिया अपेन जागोन। नोंथाङा मा फट'खौ स्टेटास भिडिअ खालामनो सानदों नोंथाङा बेखौ बासिनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव नैबे फुजि एक्ट्रेसनि फट'खौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। आङो मानि बेखौनो स्टेटास भिडिअ खालामनो सानदों, बे फट'खौनो। दानिया आङो नैबे साइडथिं मानि ब्लेक कालारनि बेकग्राउन्ड दङ, आं दा बेखौ डिलाइट खालामनानै लाग्रोनोसै। नैबे डिलाइट अपसनाव क्लिक खालामना होनोसै। दानिया आङो बिनि डिउरेसनखौ बारायनानै होनोसै, फटकनि डिउरेसनखौ। दा आङो बेखौ नोंथाङा बिसिबां सेकेन्डसिम स्टेटास भिडिअ खालामनो सानदों नोंथाङा बेखौ नोंथांनि हिसाब बायदि खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ 20 सेकेन्ड बा 19 सेकेन्डनि स्टेटास भिडिअ मोनसे बानायनो सानदों नालाय, बे फट'खौ आङो 20 सेकेन्ड बा 19 सेकेन्डनि खालामनानै लानोसै। दा आङो बेखौ बारायनानै लानोसै फटकनि डिउरेसनखौ। दा आंना रेडि जाबाय नै। दा आङो फार्स्टआवनो नैबे बुस्थुखौ डाउनलड खालामनानै लानोसै। दा नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो थाखाय नोंथाङा क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। आं दा क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै बेयाव सार्च खालामनोसै व्हाइट बेकग्राउन्ड डाउनलड HD बेबायदि सार्च खालामबाय आङो। दा नोंथाङाबो बेखौ डाउनलड खालामनो थाखाय क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै बेबायदि सार्च खालामनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ डाउनलड होनोसै। नै आंना दा डाउनलड जाबाय लोगोफोर, व्हाइट कालारनि बेकग्राउन्ड जिखुनु। दा आं बेखौ डाउनलड खालामनानै लाबाय। दानिया आङो VN एप्सआव फैफिननोसै। दा आङो जे बुस्थुखौ डाउनलड खालामनानै दोनदोंमोन बेखौ आङो स्क्रिनाव लाबोनोसै, व्हाइट बेकग्राउन्डखौ। दा आङो बेखौ लाबोनो थाखाय नैबे फटकआव थांनानै बे जे बुस्थुखौ आङो डाउनलड खालामनानै दोनदोंमोन बेखौ आङो स्क्रिनाव लाबोनोसै नै। दा आं बे फटकखौ मोजाङै कभार खालामसै। माने बेखौ आङो नैबे फटकखौ आङो खोबनानै दोननोसै बेखौ कमप्लिट आं बेबायदि कभार खालामबाय। दा बेनि फटकनि डिउरेसना बेसेबां गोलाव आङो बेखौबो बिजों समान लाफानोसै। बेखौ आङो बिनि डिउरेसनखौबो बारायना होनोसै। समान समान दोनफानोसै आङो बे फटकजों समान समान। नै दानिया जाबाय। दानिया आङो मोनसे अपसन नागिरनोसै। नैबे गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना नैबे गाहायाव निगिरदो बेयाव। दा लोगोफोर नै नोंथांमोना नैबे बुस्थुखौ सेलेक्ट खालामनानै लादो। दानिया नैबेहाय नुनो मोनदों नोंथांमोना नैबे आं थिर आइकन होनायाव मार्क्स होननाय अपसनाव क्लिक खालामनानै नैबे लाइनार होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नै दा लाइनार होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेबायदि नुनो मोनगोन नोंथांमोना। दानिया नोंथांमोना बेयाव बोबोनानै मोजाङै बेखौ एडजास्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ मोजाङै एडजास्ट खालामनानै लाग्रोनोसै। नै बेखौ आङो बेबायदि टाइपै एडजास्ट खालामनानै दोननोसै। दा लोगोफोर नै आंना फटकआ बेबायदि रेडि जानानै थाबाय। दा बिनि उनाव आङो नैबे फटकआव आङो माखासे ट्रेन्जेकसनफोर होनानै लानि। नैबे प्लास आइकनाव क्लिक खालामनोसै आङो। प्लास आइकनाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव मा ट्रेन्जेकसन होयो नोंथाङा नोंथांनि हिसाबै होनानै लाबानो जाबाय। नै ब्लेक दङ, व्हाइट दङ, जुम 1, जुम 2 मेरला रोखोमनि ट्रेन्जेकसनफोर दङ। दा बेयाव नोंथाङा
नोंथांनि गोसो बायदि होनानै लाबानो जाबाय। दा आङो बेयाव जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनानै होनोसै। नैबे लाइटिं अपसनखौनो आङो होनानै लानोसै बेयाव। दा बेखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि ट्रेन्जेकसन जानाय नुनो मोनगोन बेयाव नैबेबायदि। दा आङो बे फटकखौ नैबे स्प्लिट होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै, माने दानस'ना होनोसै आङो बे फटकखौ गेजेराव। दा नैबेखौ दानस'ना होबाय आङो। दा बेयाव आङो माखासे इफेक्सन होनानै लानोसै नैबे फटकआव, जाहाथे फटकआ ओरै थांलाय ओरै फैलाय मावलाबाय थायो। दाथ' बे फटकआ दलरैसो दंना। दा आङो बेखौ होनो थाखाय नैबे अपसनाव फैबाय, जुम होननाय अपसनाव फैनोसै आङो। जुम होननाय अपसनाव फैनाय लोगो लोगो नैबेयाव नोंथांमोना मेरला रोखोमनि अपसनफोर नुनो मोनदों। दा बेयाव मुभ राइट एन्ड मुभ लेफ्ट, नै मुभ राइटआव होयोब्ला फटकआ ओरै आगदा फारसे थांबाय थागोन। दा आं मोनसे फटकखौ मुभ राइटआव होबाय, बिनि उनाव आङो मोनसे नैबे फटकखौ आङो आगखि फारसे थांबाय थानायाव होनोसै, नैबे मुभ लेफ्टआव। दा बियो ओरै थांलाय ओरै फैलाय बेबायदिनो मुभ जाबाय थागोन। दा नैबे गेजेराव होनानै आङो बेयाव ट्रेन्जेकसन होनानै लानोसै। दा आंनि फार्स्टनि फटकआ रेडि जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना दा बे फटकआ मुभ जाबाय थासिगोन हारसिंनो, ओरै थांलाय ओरै फैलाय हारसिंनो मुभ जाबाय थासिगोन। दानिया आङो नैबे सेकेन्डनि फटकखौबो बेबायदिनो खालामनोसै, जेरै फार्स्टनिखौ खालामदों बेबायदिनो। दा आं बे फटकखौ दानस'नानै लाबाय सेकेन्डनि फटकखौ। दा आङो मोनसे अपसनाव थांसैलाय, बेखौबो नैबे जुम होननाय अपसनाव। बिनि उनाव आङो बेखौबो नैबे मुभ राइटआव आङो सेलेक्ट खालामनानै लानोसै। नै बे फटकआ बेबायदि मुभ जाबाय थागोन। आरो नैबे सेकेन्डनि फटकखौबो आङो सेलेक्ट खालामनानै नैबे मुभ लेफ्टआव अपसनाव क्लिक खालामनानै होबाय। दा आं नैबेहाय ट्रेन्जेकसन सोनानै होनोसैलाय बेयावबो। दा आं बेयाव जिखुनु मोनसे ट्रेन्जेकसन होनानै लाबाय लोगोफोर। नोंथांमोना दा बेयाव नुनो मोनदों आंना रेडि जाबाय नै फटकआ। दा नोंथांमोना बेयाव मा संखौ स्टेटास भिडिअ खालामनो सानामोन, नोंथाङा बेखौ लाबोबानो जाबाय। दा बेखौ लाबोनो थाखाय आङो बेयाव जिखुनु मोनसे लिरिक्स होफानाय, लिरिक्स लिरफानाय मोनसे सं एड खालामफानोसै बेयाव। दा नै आङो बेयाव सिफुंनि देंखोजों होननाय मोनसे संखौ आङो सेलेक्ट खालामनानै दोनदों। आङो बेखौनो स्टेटास भिडिअ बानायगोन। दा आङो बेखौ मोजाङै एडजास्ट खालामनानै लानोसै। नैबे गाहायाव वाइट कालारनि गाहायाव आङो बेखौ नैबे लिरिक्स लिरफानायखौ जाहाथे फटकजों लोगोसे नुफायो, आं बेखौ मोजाङै एडजास्ट खालामनानै होनोसै। दा बेखौ होनायनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव सेलेक्ट खालामदो, नैबे अपसनाव फैनांगोन। दानिया नैबे ब्लेन्डिं होननाय अपसन नुनो मोनदों नोंथांमोना। दा बे ब्लेन्डिं होननाय अपसनाव सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेखौ, नोंथाङा मा कालारखौ होयोब्ला बे लिरिक्स लिरनायखौ सिनायनो हागोन बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव नागिरलांनोसै। नैबे आङो नैबे अपसनखौनो सेलेक्ट खालामनानै लानोसै, नैबे डिफारेन्स होननाय अपसनखौ। नै दा बेखौ होयोब्ला आंना संजों लोगोसे नैबे लिरफानाय लिरिक्स लिरफानायखौबो नुसिगोन बेयाव गाहायाव। दा आं बेखौ नैबे डिफारेन्स अपसनखौनो सेलेक्ट खालामनानै बेखौ एडजास्ट खालामनानै लानोसै आङो। एडजास्ट खालामनानै आं बेखौ दानाव होनोसै। दा नै आंना स्टेटास भिडिअआ रेडि जाबाय लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयाव खोनासंनो हागोन। दा लोगोफोर आंना खम समनि गेजेरावनो मोनसे स्टेटास भिडिअआ रेडि जाबाय। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो स्टेटास भिडिअ खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना बे BN एप्सनि गेजेरजोंनो गोरलैयैनो स्टेटास भिडिअ खालामनानै लानो हागोन, जेरै आं खालामनानै लादों। दा आङो बेखौ सेभआव होनानै लानोसै। सेभआव होनो थाखाय नैबे गोजौनि थिर आइकनाव होनानै नैबे एक्सपर्ट होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। दा लोगोफोर नै आंना खम समनि गेजेरावनो मोनसे स्टेटास भिडिअ रेडि जाबाय। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो स्टेटास भिडिअ खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना बे BN एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। आं बिनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। लोगोसे नोंथाङा प्ले स्ट'राव बेखौ BN एप्स डाउनलड होननानै सार्च खालामबानो गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। दा नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो गावजों गाव सापर्ट होलायबानो जाबाय। दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोदान मोनसे भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अनाव क्लिक खालामनानै होदो। दा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।